नै हाय लोगोफोर नै माबा बिजावजालिया इन्दि फालि लाबलायबाय आरो जि मोजां मोजां ओमफ्राय जोङो इखौनो दा जमा जमा नायलायबाय आरो बिजावजालि साथामबो लानोथ' हाखाया दामि दामिनि फालिफोरखौ थेवब्लाबो नायसाबबाय आरो लोगोफोर नै जि मोजां मोजां लाबदो आरो नै खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बुथेथे महरखौ लानानै बरायहरनाय थाबाय लोगोफोर बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक खालामालासिनो डाटा आरो आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ मा देखायलांनो हायो आङो मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंसोरखौ बरायनायजों लोगोसे आं फंसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर आंनि बुंनाया बारा गोरसा जाया मबाइलाबो एसे प्रब्लेम ना माबा आं गोरसायानो होनो थेवबाबो गोरसा खोनाया ओमफ्राय आब' कबिताया बुंहरदों आरो गोरसा बुंग्रा जा एसे लासैद्राय जादों ओरै होननानै बुंदो आरो नोंगौ आब'नि बुंनाया थिगानो आब'आ मोजां खोथाखौनो बुंहरो खायसे बाथ्राफोरखौ सिखायहरो फोरोंहरो जों आरो फिसा इउटुबार मानसिफोरा गेदेर मानसिनि खोथाखौ लायाबाबो जाया ओंखायनो आब'नि बाथ्राखौ लानानै आं दिनै गोरसा होनग्रा जाबाय लोगोफोर आरो बिनि गेजेरावनो आब'आ फंसे बाथ्रा बुंहरबावदों जे केमेरायाव नायनानै भिडिअखौ बानाय होनना बुंदों आरो लोगोफोर ओमफ्राय आङो केमेरायावनो नायामोन लोगोफोर आंनि मोखांखौल' आं नायनानै भिडिअ बानायबाय थायोमोन लोगोफोर ओमफ्राय आङो आब'नि बुंनाय बाथ्राखौ लानानै दिनैहाय माने केमेरायाव नायनानै आं भिडिअ बानायदों आरो लोगोफोर सानाखैमोन आं बेफोरबायसा केमेरायाव नायनानै जे भिडिअ बानायनांगौ ओमफ्राय आब'आ बुंहरदों आरो आब'आ एकदम बुंहरनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आब' थेंक इउ स' माच आब' नों आंखौ फोरमायनायनि थाखाय फोरोंहर कबिता सरगियारि आब'आ किसुमान खोथाफोरखौ माने जोंखौ फोरमायहरो आरो इदि खालाम आब'आ इदि फोरमायहरनायनि थाखाय एकदमबारे आं बिराद गोजोननाय मोनो आरो आब' आं नोंखौ गाज्रि मोना बुंहरनायनि थाखाय नों बुंहरनायनि उनावनो आङो भिडिअखौ गोरसा बुंनाय जादों आरो आं दिनै केमेरायाव नायै भिडिअखौ बानायसिगोन आं मिथिथारामोन आब' नों आब'आ बेफोरबायसा फोरमायहरनायनि थाखाय एकदमबारे आंहा गोसोखौ गोजोननाय मोनदों ओमफ्राय आब' कबिता सरगियारिनि नाम लानायखौ आब'आ बया मोननाङा दे आब' दिनैथ' खावसे मिरामिस नालाय ओमफ्राय दालिखौ संना लाग्रोनोसै आरो नै मुग दालि लगायनायमोन दालिखौ रुग्रोनानै लाबाय आरो आङो दिनैथ' शुक्रबार नालाय खावसे जानाय खावसे जायो आरो आइ जाबाथ' दिनैयो जाखाया नालाय ओमफ्राय दालिखिनिखौ रुग्रोनानै लाबाय आरो अरदाबाव लोगोफोर नै अरदाबाव रुग्रोनानै लाबाय आरो ओमफ्राय दा मा संनाय जायो खांख्राइ बाथोन देनो नागिरदों लोगोफोर नै खांख्राइ बाथोन जायैया जि गोबावसै आरो ओमफ्राय बयबो खांख्राइ बाथोन जानो लुगैदोंनायखाय बिजावजालिफोराबो खांख्राइखौनो बाथोन देनोसै आरो जाथाराखैमोन आरो नै गथायैनो एवना लाबाय खांख्राइखौ ओमफ्राय बोखानानै देनोसै आरो खांख्राइखौ बाथोन देखांबाय लोगोफोर नै संख्लाखौ गारबाय आरो देयासै थफसिया सोरहानावबा बिदि दङना लोगोफोर नै जोंहाना अनलाइनावसो बायनाय थफसियानो जि मोजांखा लोगोफोर नोंसोरबो बायनानै लाबानो जाबाय बिराद मोजां गेब्लेयो आरो मिस गेब्लेयो आलौफोरा नै बारसावाबो जेबो जाया आरो मोजांथार नै लोगोफोर दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो आरो लोगोफोर नै दालि जहल फल भाजा ओमफ्राय नै फाथो बिजौ एवनाय ओमफ्राय खांख्राइ बाथोन लोगोफोर बेखिनियानो आरो दिनैनि ओंख्रिया लोगोफोर बेसेबांथो ना बेदर जाबावनो होननानै दिनै मिरामिसखौनो बानायबाय आरो आइ आबा मोनाबो जोंहा मिरामिसखा नालाय दिनै जोंबो एखेयैनो थांसिगोन होननानै खांख्राइ खिनिखौल' बाथोन देबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मोनजोब्बायानो मिरामिसबाबो इन्दि फालि आरो लोगोफोर फुजानि नामाव नै फाननो लाबलायबाय मोजांथार बेसेबा साफा नै गांबेसे इयो गांबेसे थनै नेनमा बैखौबो लानाय आगर गिदिरखौ बयखौ मोजांसिन नुदों आइनो बेखौ आगरखौ आरामसिन नुदों बेखौ